Tiap गोसोजोंसो नोंखौ जंखायदों दुखु मोननो नाङा नों नानि रागा जोंनो नाङा नों। हेलो लोगोफोर, आरोबाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लाना फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नाय, होमबासो मिथिगोन माबे चेनेलाव आगारदों। नोंथांमोना आंनि चेनेलखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम फुरा नायो। आरो बे भिडिअनि टाइटेलानो जादों जान्जि सोमावनाय। बिथांमोना बे एलबामखौ रिलिज खालामबाय। नोंथांमोना बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनानै नायनो हासिगोन। आरो आं बे भिडिअनि लिंकखौ डिसक्रिप्शन बक्सआव होना दोनदों। नोंथांमोना आंनि डिसक्रिप्शन बक्सआव थांनानै नायनांगोन। आरो बिथांमोननि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला बिथांमोननि चेनेलखौ लाइक साबस्क्राइब खालामनांगोन। आरो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ लाइक साबस्क्राइब खालामनांगोन।